बे समावहाय आङो जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि आफादगिरि जानानै नैबे समावहाय जोंनिनो मानिजाथाव बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि आरो रायजोंनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै रायजो राजानि सिगाङावहाय बेखौनो फोरमायनो सानदों दि जोंनि नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङावहाय मोनसे जोंनिनो बिर सिखना जोहोलावनि खौसेथि खाम्फा, बेयाव दिनै गोबां जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा बेवहाय माहारि आरो थांनानै थानायनि माखासे गोनांथिफोरखौ लानानै फुजा होनायनि गेजेरजों बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो साखोन सिखोनै लाखिनायनि हाबाफारिखौ लाबोदोंमोन। दा बेयाव जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय जानानै नैबे सिखना जोहोलाव खौसेथि खाम्फाखौ जोङो साखोन सिखोन खालामनो होननानै जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि गोबां मेम्बार्सफ्रा बेयाव फैनानै दिनै गोबां माखासे प्लास्टिक आरो माखासे हाग्रा बेफोर गासैबो जायगाफोरखौ जोङो फोसाबफैदों। आरो फोसाबनायजों लोगोसे साखोन सिखोन खालामनायजों लोगोसे जोङो रायजो राजानो फोरमायनो सानदों गोबां जोंनि दाब दाब जायगायाव थानाय बर' माहारिफ्रा जाहाथे नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव थानाय खौसेथि खाम्फा बिर बर'नि बिर सिखना जोहोलावनि जायगाफोरखौ नायफैयो, बयनिसिमबो आङो गुरैयै खावलायो। आरो लोगोसे जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जानानै जोंनिनो आसाम हादरखौ बेंगिरि डक्टर बिश्व हेमन्त शर्मा, दा बिथांनिसिम जोङो नैबे नेशनेल पार्कखौ आबुङै मावफुंनायनि थाखाय बिथांनिसिम जोंनि ग्रुपनिफ्राय जानानै रोजा रोजा हामबायहोनाय बावनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआर हालामनि CEM प्रमद सार बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो लोगोसे जोंनि हाग्रा बिफाननि EM रन्जित सारनिसिमबो जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो जोंनिनो क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स सारनिसिमबो जोङो रोजा रोजा हामबाय होननाय थाबाय। मानो होनोब्ला बिथांमोननि नेरानेफेरा नाजानायावसो नैबे जोंनि सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ आबुं महर मोननो हादों। दा बेनिखायनो जोङो खुब प्रिन्स एरियानि आनइमप्लयि इयुथ जानानै जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे माखासे दावबायारिफोरखौ जोङो सास्टेनेबल खामानि मावनानै जाहाथे जोङो जिउआवहाय थांनानै थानायनि लामा आरो राहाखौ दिहुननो हायो, बे असिलायै जोङो दिनै ज'यैनो खौसे जानानै नैबे साखोन सिखोन खामानिखौ आखायाव लाजेननायनि गेजेरजों जोङो दिनै लासै लासै जों दावगालांनो सानदों। जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आनइमप्लयि जानानै माब्रै जोङो गावनि जिबनाव आथिंजों गसंथानानै थांनानै थागोन। दा बे बिसयफोरखौ जोङो सानखांनानै जोङो बयजोंबो लोगोसे जोङो ज' जानानै माखासे एवारनेस प्रग्राम खालामनायनि गेजेरजों जोङो नैबे नेशनेल पार्कखौहाय समायना रमायना खालामनानै दावबायारिफोरनि गेजेरजों जोङो जेन' थांनानै थानो हायो। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे थांखिखौ जों लादों, नैबे हाग्रा ओनसोलखौ जोङो फरेस्ट प्रटेक्सन आरो एनिमेल वाइल्ड लाइफ प्रटेक्सन आरो लोगोसे जोंहा प्रिजार्भेसन कनजारभेसन माखासे टुरिजिमनि खेथ्रआवहाय जोङो हेरिटेजनि खामानिफोरखौबो जोङो आखायाव लादों। जिहेथु बेफोर गासैखौबो जोङो नागिरै नागिरै जोंनि बर' माहारिनि माखासे आगोलनि इतिहासफोरखौ नागिरनानै जोङो बेफोरखौ साखोन सिखोन खालामनानै जोङो बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ समायहोनो होननानै जों आखायाव लादों। दा नैबे आनइमप्लयि इयुथखौ जोङो माखासे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोङो गुरैयै खावलायदों। जोङो सास्टेनेबल खामानि मावनायजों लोगोसे जोंनि आनइमप्लयि इयुथखौ माखासे हमस्टेनि गेजेरजों आरो टुरिस्ट गाइडनि गेजेरजों आरो लोगोसेयै जोंहा गारि जिपसि साफारि
आरो माखासे जोङो बेबादिनो एनिमेल वाइल्ड लाइफ प्रटेक्शन प्रिजार्भेशन आरो फरेस्ट कनजारभेशन बे खामानिफोरखौ जोङो मावलांनायनि गेजेरजों जोङो दिनै बे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो समायहोगोन। दा आङो रायजो राजानिसिम खावलायो जे नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जोङो बिटिआर हालामनिनो मोनसे धोन होननानै बयबो जेन' बजबनानै लायो आरो बिफां लाइफां दानफायनाय जिब जुनार गावथारनायफोरखौ जाहाथे बन्द' खालामो आरो जोङो बयबो लोगोसेयै रायजो राजाखौ लानानै नैबे खामानिखौ जोङो लासै लासै जों मावलांगोन। बेयावहाय जोंनि माखासे आनइमप्लयि इयुथखौ जोङो बेवहाय एंगेजमेन्ट खालामनायाव जोङो गभर्नमेन्टनिसिमबो आखाइ खबजोबनानै जों खावलायदों जाहाथे जोङो गोबां जोंनि बर' सेंग्रा सिख्ला एबा आनइमप्लयि जोङो ज' जानानै मावनायावहाय गभर्नमेन्टआ जाहाथे जोंखौ मदद होलाङो आरो जोंनि थांनानै थानायनि राहाफोरखौ जेन' लामा दिन्थियो बेयाव जोङो गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे नैबे सिखना जोहोलाव नि जे खौसेथि खाम्फा बेयावहाय गोबां दावबायारिफ्रा बेयावहाय बेरायनो फैयो आरो जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा फुजा होफैयो। दा बेयावहाय जोङो जोंनि एभारग्रिन NGOनिफ्राय जोङो बेयाव मोनसे समस्याखौ जों नुदों। बेनो जाहैबाय लेट्रिन आरो इउरिनेल। जोंनि नैबे साखाथियावहाय लेट्रिन आरो इउरिनेल जुदि जोंनि दानि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि अननानै लुनानै होयोब्ला गोबां दावबायारिफोरनि थाखाय सुजुग आरो सुबिदा जागोन होननानै जोङो गुरैयै खावलायदों। अननानै बे सेंसनखौ खालामनानै मावफुंनानै होयो। दा बेजों लोगोसे जोङो नुनो मोनदों जोंहा बेवहाय गोबां दावबायारिफोर फैनायखाय हाग्रा ओनसोल जानायखाय बेयाव जोंनि माखासे एभारग्रिन NGOनिफ्राय जोंहा गोबां इयुथफ्रा बेवहाय फरेस्टनि माखासे रुल रेगुलेसनखौ मानिनानै जोङो बेयाव रक्षनाबेक्षन एबा नेनायनि बेबस्थाखौबो जोङो दा खालामदों आरो सप्तायाव खेबसे जोंनि एभारग्रिन NGOनिफ्राय लानानै जोङो बेयाव फोसाबस्रांनायनिबो जोङो बेबस्थाखौ आखायाव लादों जाहाथे रायजो राजाफ्रा सिखोन साखोन नुयोब्ला बयबो बे जायगायाव बेरायफैयो। आरो जोङो गुरै खावलायनो गोसो जादों जोंनि माखासे रायजो राजाफोरनिसिम खावलायनो गोसो जानाया बेनो जे बेवहाय माखासे फुजा होफैयो बे समावहाय जाहाथे प्लास्टिक आरो बेबायदि लेथ्रा बेसादफोरखौ गारलानानै गालाङा बथलफोरखौ जाहाथे डास्टबिनाव गालाङो साखोन सिखोनाव बेखौनो खावलायनो गोसो जादों। जों जे आनइमप्लयि जानानै दिनै नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ माखासे होबथानायनि बेबस्था बे आखायाव लादों जाहाथे गभर्नमेन्टआ जोंखौ जोंनि थांनानै थानायनि राहाफोरखौ होलाङो बेनिखायनो जोङो खावलायदों। जोङो नुनो मोनदों नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआवहाय गोबां रोखोमनि अर्किडफोर दङ आरो गल्डेन लिंगुर दङ बाटारफ्लाइ दङ माखासे गोबां रोखोमनि दाउसेन दाउला दङ जिब जुनार दङ। दा बेफोर गासैबो नैबे नेशनेल पार्कआवहाय अलरेडि दंखायो। दा बेखौ जोङो माखासे रैखाथि होनायनि गेजेरजों जोङो बेखौनो समायहोनो थाखाय होननानै जोङो बयबो जानजि खाफ्रानानै दिनै जों ओंखारबोदों। बेनिखायनो जोङो जोंनि थांखिफोरखौ मावफुंनायावहाय जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होयो बेनिखायनो बयनिसिमबो आंनि खावलायनाय आङो एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि आफादगिरि जानानै आंनि आंगो लोगोफोरखौ खावलायनो गोसो जानाया बेनो जे जोंनि थांखिफोरखौ जेन' मावफुंनायाव बयबो गोसो होयो। आङो रायजो राजानिसिम बे गासैबो बाथ्राफोरखौ गुरै खावलायनायनि गेजेरजों आङो बेसेखिनिखौ बुंनानै रायजो राजानिसिम आं फोरमायबाय। गोजोन्थों।